भारतआव मानो करोना केसआ बांनायनिफ्राय बांसिनदों? गुदिनिफ्राय नायोब्ला दासिम भारतआव टोटेल केसआ 1,66,10,480 जाबाय। बिनि गेजेराव एक्टिव केसआ 25,52,940 जाबाय। टोटेल डेथ 1,89,554। पजिटिविटी रेट थांनाय सप्तायाव 13.5% आरो दिनै 18.6% जाबाय। कोविड-19 नि बांनायनि माखासे जाहोनानो जाबाय कोविड-19 आयेननि बेरेखायै थांनाय, लकेल बडी बिसायख'थि खुंनाय, हाबा-हुखायाव रैखाथि गैयै बाहागो लानाय आरो आबादारिफोरनि हादोरनाङैनो जांख्रिनाय, कुम्भ मेला खुंनाय आरो बायदि बायदि जाहोननि थाखायबो कोविड-19 आ गोसारगासिनो दं। कोविड-19 निफ्राय रैखा मोननोबा गासैबो सुबुंफोरा कोविड-19 नि माखासे नेम-खान्थि आरो गभर्नमेन्टनि माखासे आयेनखौ मोजाङै फालिनांगोन। बायजोआव ओंखारोब्ला मास्क गाननाय, सेनिटाइजार बाहायनाया गोनांथार आरो स'शियेल डिस्टेन्सिंखौबो मानिनानै सोलिनांगोन।